हेलो लोगोफोर नोंथांमोननो गिबियाव आंनि बे एस ब्लगार बय चेनेलाव बरायना लानाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो दं एस ब्लगार बय। दा जों दसे सारमोनजों बेरायनो थांदों माने ओरै माबायाव आरो नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों आं खोन्थालांबाय थागोन बिनो मायाव थांनो नागिरदों नोंसोर दसेनि उनाव नुगोन र' बिनो खोन्थालांबाय दं नोंसोर नायलांबाय था स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै बेरायहैदो जों दसे बेरायनायखौ नोंथांमोननो खोन्थाहैनो गारि फिदिंदों नै जों बेरायहैनो दसे जोङो Ada sirena lah, bay. दा जों जिरना लाबाय आरो थांसिगोन सासेलाय माइमान लेजिब्रा Gor tuh sampai di kota kali. हिनजाव मोननो रोङालाय आयु गारियाव गाखोनाय लोगो जि गरम मोनदो जि गरम मोनदो माने गारि सिङाव गाखोनाय लोगो लोगो साथामावसो जाबसिनबावबाय हिफाले थोद ओरैबो सासे जाबबावबाय बिराद गोजानाव थांबाय दं आरो दा जों बेरायनो माने गुवाहाटी मोनहां आरो जेनेबा दा नै काजिरङा मोनहां आयु काजिरङा मोनहां मोनबाय दा दान्दिसेनि उनाव नेसनेल पार्क मोनसिगोन नङा होमबा स' नोंथांमोना जायगाखौ नुनानै सिनायनाय नङा मानोना बिराद गोजाननि जायगा इयो नोंसोर नायना सिनायनाय नङा आरो जायगाखौ माने बिराद डेन्जार जायगा नै ओरै जायगाफोरखौ नाय हेभि नोंसोर सिनायनाय नङा दे बे जायगाखौ आरो दान्दिसेनि उनाव आं खोन्थाबाय दं र' मायाव जों बेरायनो नागिरदों दिनै मोनथारसिगोन दसेनि उनाव दै लोगोफोर नायलांबाय था दसे थाबावरा र' दसे थाबाव थांथ'ना र' रुको सबर करो Oh my God हेल' लोगोफोर दा जों मोनफैबाय जि जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थालायदो आं हेभि खोन्थानि नायदो दै नै ओरै आंनि उनखै नायदो ओइ नै नुबायना नुबाय मा जायगा इयो नुदो र' थांनि आं हेभिनो नै एबार नायना लादो नै नुबाय मा जायगायाव फैदो जोङो हेभि र' खोन्थासिजोबगोन आं नायलांबाय था नै बेखौ फरायलाय रोङोबा फरायना लादो हले आं हले रोङालै इंलिस नोंसोर रोङोबा हले लोगोफोर नोंथांमोना रोङोबा फरायनानै नायदो नै दा आं हाबलांना खोन्थानि सिङाव र' जायाखै जानायालाय लासै बानायबायसो दं दा जाथ'वाखैनो बाउन्डारिफ्रा नै हेभि जाखागोन टेनसन लाना बाउन्डारिफोरखौ नायना ला सब खोन्थाजोबनि आं ओइ बैयाव फैयाव खोन्थालांबाय दं जोंना सारा नायलांबाय था ओइ न'आव गाखोना खोन्थाहैनो दे आं र' खोन्थाबाय दं जोंना सारा बोरै जागोन माने बे पार्कआ बोरै जागोन खोन्थाबाय दं सारा दा आङो ओइ न'आव गाखोना खोन्थाहैनो र' ओइ न'आव बिनो गाखोना खोन्थाहैनो र' नायलांबाय था सोरबा फैदो बेरायनो जाबाथाय हेभिनो दा जाथ'वाखै बार बानायबायसो दं जाबाथाय नोंथांमोना बेरायफैनो हासिगोन टेनसन लाना जायगायावनो नै दा दसेनि उनाव खोन्थागोन आं बेयो मायाव दं माने नैबे पार्कआ मा जायगायाव दं दसेनि उनाव आं नोंसोरनो फुल डिटेल्स खोन्थागोन नायग्रोना ला नै दा बेयाव गाखोलांनि आरो आं मजा नायदो बिलै नायदो जायगाफोरखौ दरजाफ्राबो माथो डेन्जार हेभिखा बा गोजौआवबो नै
Iya mama nama iya. Nih iya. Play माबा Plyboard. plywood Oh. लोगोफोर नायनाला सिलिं नै औवासो आख' दै इयो औवासो लहा नङा आख' लहा बायदि नुदों खोमा नोंसोरो masih औवासो ना हाजोनि ना बे औवाया औवासो दा इयो औवासो लहा बायदि नुयो बिराद हेभि आरो खिन्थु औवासो इयो एकदमबारे नायना लादो र' आं गाहायनिफ्राय फुल खोन्थाजोबनि गोजौनिफ्राय नाहरनि बिराद माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय होनदो एकदमबारे नै दा गोजौसायाव गाखोना दं आरो आं ओइ नै नाहर गोजौनिफ्राय लासैनो कमप्लिट जासिगोन आरो ना दा जाथ'वाखैनो नै इयो लिटिं बेयाव सब दंजोबो आरो बाथरुम लिटिं नै हेभि स्टेन्डार्ड बानायना होखादों आरो नै गार्लसफोरनि जागोन नामा गार्लस बय थागोन नामा बेयाव गार्लस बय थागोन नै इयाव नै बेनो मोजाङानो जायगाया देनां कमप्लिट जाबाथाय बिराद मोजां नुगोन आरो ना होमबालाय बाउन्डारियाबो गुवारथार नालाय बाउन्डारियाबो बिराद गुवार नालाय बिराद मोजां नुगोन देनां आरो जिरायग्रा मोनसे नायनो थांबावनि खै जिरायग्रा दं ओइ नै आरो जिरायग्रा दं माने ओरै दा जों आरो जिरायग्रा नायनो थांबावनि आरो लामाया नै आरो मेन लामाया नै बेनो जिरायग्रा ओइखेबो दं मोनसे ओइ नै ओइ नोंथां लोगोफ्रा नुनो मोनाखै दे ओइ नुदों ओइ नै बेबो मोनसे दं ओमफ्राय आरो ओइ नै बेबो मोनसे दं बेखौबो नायनि बार' नोंथांमोना नुलांगोन आं खोन्थाजोबगोन दान्दिसेनि उनाव खोन्थागोन बार' आङो बे पार्कआ मायाव दं मा जायगायाव दं मा डिस्ट्रिक्टआव दं सब खोन्थाजोबगोन बार' आङो लाबोबाय थागोन आं बे पार्कनिनो सम सम भिडिअ मोजांनो कमप्लिट जाग्रोथों र' कमप्लिट जाबाथाय हेभि बानायना होगोन आं नोंसोर नायलांबाय था आरो ना सिटफोरखौ माबायदि नायना लानानै ओरैबायदि हेभि माबा दं नै टाइल्स बहायदों टाइल्स होयो बेबो टाइल्स नै बेफोरखौ सब टाइल होजोबदों आरो टाइल्स बिराद स्टेन्डार्ड बानायदों खिन्थु जिरायग्राखौ हेभि टाइल्स गोजा नै हेल' लोगोफोर नोंथांमोन आं मोनसे बाथ्रा खोन्थाबावनोसै बे पार्क देखायनायनि गेजेरजोंनो आंनो सारा खोन्थाजोबना होलांबाय माने खोन्थाजोबना दोनलांबाय आरो बोरै बानायगोन बोरै मागोन स' नोंथांमोन आं एसेखौनो फोरमायना होनोसै नोंथांमोना नायबाय थादो आं नोंसोरनो खोन्थानि नैबे हाखर बायदि नुदोंना नैबे हाखर बायदि नुनाया नैबेखौ हाखर बायदि नुदोंना नोंसोरो बे हाखर नङा बेखौ माने आं सानदोंमोन माने हाखरसो बानायगोन नामा होननानै फुख्रिफोर बानायगोन नामा नाफोर फिसिबायनो बै दालाय पार्कफोराव थायोना बिदि फिसारिफोर थायोना स' बिदि सानदोंमोन आं खिन्थु बिदि नङा सारा आंनो खोन्था दोनलांदों माने इयाव ओरैबायदि सिस्टेम खालामगोन बै गेजेराव गोथौ ना बै गेजेराव गोथौ माने दंफां गायगोन माने दंफां गायनानै ओरै जिं माने लामा दोनगोन माने बे दंफाङा माने गेजेराव थाबाय नालाय दंफांखौथ' नैबे बाउन्डारि बे हाखर बायदिनि बे गोजौआ बे बाउन्डारिया खोबना लाबाय नालाय बेंना लाबाय नालाय माने ओमफ्राय बेखौ माने बेजों माने मानसि गथ'फोर गेलेनो हानाय थाबायनो हानाय सिस्टेम खालामगोन आरो बे आरो आंनि नैयाव मोनसे दंबावो नैबेयाव नैबे मोनसे नुहरदोंना नै इयो पाहार बायदि नुदोंना नै गोजौ गाहाय नै हा जाबै दोनदों ना बेखौलायनो हाजो बानायगोन माने हाजो सिस्टेम आरो माने सिगाङाव मोनसे बानायदों ओमफ्राय आरो लोगोसे ओइ सिगाङाव मोनसे दोन्दों ओइ नै ओरैबो गोजौ गाहाय दोन्दों माने बेखौ गेजेर बिदि दोनजोबदों ओइ नै गोजौ दाब दोन्दों ओमफ्राय माने बेखौ ओरैबायदि खालामगोन माने हाजो बायदि आरो गोजाननिफ्राय नायोब्ला जेनेबा ओरै गाहायनिफ्राय जना नायोबा माने हाजो आरो जेनेबा इयो हाजो बेखौ माने गोथां खालामजोबगोन सब हाग्रा रज'जोबगोननो बेखौ हाजो बायदि बानायगोन आरो माने स' नै बेखौनो फोरमायबाय आरो दंबावो गोबां बानायबावगोन देनां जाजोबबाथाय नोंथांमोना नुगोन आं दिनै बारा खोन्थानांगौ बारा गैखाला बेखिनियानो इमान माबा गैखाया स' जाजोब्बा देनां कमप्लिट जाजोबा आं नोंसोरनो बिराद मोजां खोन्थाफिनगोन आंनि बे S.Vlogger बयावनो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था गेटखौ दासो बानायबाय दं जायाखैनो गेटआ गोजाया दं
दा जों थांबाय दं माने बे पार्कखौ नायना फैखांबाय आरो एबार नेक्स्टआव जोङो दंफां फुलि बागान नायगोन आरो दंफां फुलि बागान नामबो दं बेयाव सहैनानै आं नामखौ खोन्थासिगोन बेयाव दंफां फुलि बागान दं आरो खाथियावनो एखे थांबानो मोनो आङो खोन्थागोन आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों नुगोन नामबो दंखायो बेयाव गेट दं बेयावबो नायलांबाय थादो नोंथांमोना बे पार्कनि खाथियावनो बे जायगाया ओइनियावनो ओरै ससे थांबानो मोनो दा जोङो सारा गारिखौ लांग्रोबाय ओमफ्राय जों माने थाबायनानै फैबाय आरो खाथिखाय नोंथांमोना नायलांबाय था आं हानायमोन दिन्थिलांनि सिमेन्ट सापरि दै इयो सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि जायगा इयो लोगोफोर मालाबा सोरबाफोर जुदि गोजान जायगानि बेरायनो फैयोब्ला बेयाव हाबलां बे पार्कआव दाथ' बारा जाथ'वाखै बारा देनां जाजोबबा खिन्थु बिराद हेभि जागोन एक्सुवेलि मोनफैबाय नै दा जों फिक्स जायगायाव बे दंफां फुलि गायनाय जायगानो बे जायगायाव जों फिक्स एक्सुवेलि मोनफैबाय नैबेनो गेटआ आं नामखौ मोजां खोन्थानि बारु नोंथांमोना नायना ला खिन्थु आसामिससो लिरनाय दै आं हले आसामिस रोङालै आसामिस बुजिया आङो सिनायना सिनाया नोंथां केमेराजों सिनायाखै आं खोन्थानि र' मोजां खोन्थानि नै खोमसि नुदोंलै आखरखौ नै बारा मोजां सिनायाखै नायना लालाय नै मा लिरनाय जादों मिथिला आरो आंथ' लिरनायाबा मा जादों मिथिला दा आङो थ' हाबना खोन्थानि बारु आं सिङाव लोगोफोर नोंसोर नायलांबाय था आं सिङाव हाबना खोन्थालांनि नैबे सिङाव बिराद मोजां मोजां बिफां लाइफां दं नोंसोर आं खोन्थालांनि नै गेटआ इयो आरो नै आं गेटजों दा हाबलांबाय सिङाव नोंथांमोननो खोन्थालांनि नोंथांमोना नायलांबाय था आरो दै वाव मासे मोजांलै नायना ला नैफोराव माबाबा हालदै सेन्थाय दं नै बायदिसिना रोखोमनि बिफां दं आरो दा आङो सिनाया मा बिफांफोरखौ सिनायाना आङो बायदिसिना रोखोमनि बिफां लाइफां दं नै नैयाव सिङाव नायना ला नै आवगाय फार्स्ट समाव बिराद साफा लाखियोमोन ओमफ्राय दा एसे बिफां लाइफां गैला नालाय बारा दा एसे गाज्रि जाना दं आरो नैबेथ' मा बिफां नायलाय नै आयौ नायलाय बे मा बिफां नायलाय नै फिथाइया गोसोम गोसोमलाय नै आया जाथाव माथो जाजागोन नामालै नै बिफाङा बिराद मोजां ओमफ्राय मा बिफांथाय नै फिथाइया गोसोम गोसोमलाय नै जाजागोन नामाब्रा जाजाग्रासो नामा बुस्थुआथ' কি গছ এইটো গছটো এইটো অৰ্পগণ্ডা অৰ্পগণ্ডা होननाय बिफां नामा बि माने फिथाइबो दंलायो नै जाथाव हेलो गाइस नोंथांमोना नुबाय दिन्थिबायबो दा आरो नै साइड फारसेनि बिराद मोजां फुल दं नै बिबारफोरनि फुल बेफोर फुलखौ नुदों नै बेफोर फुलखौ नुदों मा होनो बेखौ सोर मा बुङो नै बे फुलखौ बेबायदि फुल माने दं आरो नाम दं खोमालै नै नामखौ नायनि नामखौ मा लिरदों नै नाम होना दोनखादों इयाव बिराद हेभि आरो जोंथ' ओरैनो बेखौ माबासो होनो खोमालै मा होनो दाउला खुंगुर ना मासो होनो खोमा जोंना बेखौ ओरैनो नै फुलफ्रा नै दाउला खुंगुर ना मासो होनो खोमा बेफोरखौ जोङो माने जोंना ओरैनो दाउला खुंगुर होनो आरो खिन्थु मेन रियेल नाम दं बेयाव मा नाम मिथिया नै आं गेजेराव हाबना खोन्थानि बे बाउन्डारिया बिराद गुवार नै दंफां लाइफां बाउन्डारिया बिराद गुवार ओरैबो नै जों दहाय नायनाया ओइ नैनोमोन आरो बै न' नुहुरदों ना बे न' नुहुरनायानोमोन जों दहाय पार्क हाबनाया ओमफ्राय नै इयो दंफां बागान जालायबाय आरो गुवारलै बे बाउन्डारिया बिराद गुवार अनेक लिरना दोननाय दं आरो बेफ्राव नै इयाव मेपआ नै बे मेन बागाननि माबाया आरो मेन नै मेपआ इयाव दं नै नायना ला नै खरना ला नै
मेन बाउन्डारिनि मेन मेपा नैयाव दं नै नैयावबो लिरना दोनजोबदों नै फरनाला नै आं आसामिस रोङालै फरनाला सोर बिराद बिफां लाइफां दं नै बै नैबिदि माबा थुइ दोन्दों ना साइनबोर्ड थुइ दोन्दों ना बेयाव सब दंफां दंजोबो फिसा दंफां दंजोबो खिन्थु हाग्रा जाबाय नालाय बारा साफा नुवाखै बारु बेरायनानै माबायदि मोन्दों हेभि मोन्दों ना बेरायनानै मोजां मोन्दों नाथाय मोनसेल' दुखु दं आरो बै दुखुआनो जाहैबाय दिन्थिनि आं नोंथांमोननो माने ओरैबायदि हेभि बेरायबाय खिन्थु इमान मोजां जायगा नुनायावबो मानो दुखु जादों होनबा खोन्थानो गाहायाव नायलाय नै नुद' जुथायाव मा सिथाबना फैखो बे लेसाव फाग्ला दोद गाहाजालै नायलाय नोंनाबो नायलाय नै इनिखौबो नाय जुथायाव नायनालाय बिराद साफा जाना फैखाबाय माने ओइनो आरो आंनाव फैबावदों माने जाल्ला जागोनलै धोद जाल्ला होद अयनायलै बिदि सिथाबना फैयो होमबा नायलाय दोद फाग्ला इमान मोजां नायबाय साफानो बिबारलाय दंफांलाय आयै बायदि सिथाबना फैजाबाय धोद जाल्ला जागोनलै मा जागोनलै बिदि धोद दा जों बेरायखांबायबो नायखांबायबो दा जों अफिसाव थांफिनसिगोन दा जों अफिस फाले थांफिनबाय दं आरो माने गुसुं भिडिअ बानायना होबाय नोंथांमोननो दिनै बेखौनो बिनो हेल' लोगोफोर नोंथांमोननो आं दा मेन बे लकेसनखौ खोन्थानोसै बे मेन लकेसनानो जाहैबाय आं थाबायनो खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना खोनासंना लादो नैबे लकेसना जाहैबाय डिस्ट्रिक्टआ गोलैगोन धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट सापरिनि मोनसे कलेज तिनिआलि दं जोंनि सिमेन्ट सापरि कलेज तिनिआलिनि एसे सिगाङाव फैबानो मोनफैयो आरो बे जायगाखौ दै बे पार्कखौ स' नोंथांमोना आंनि जुदि S.Vlogger बया जुदि आंनि S.Vlogger बयनि फेमिलि गोजाननिफोर दंबा मालाबाफोर जुदि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिमेन्ट सापरियाव फैयोबा बेयाव हाबलां बिराद मोजां आरो लोगोसे जायगायाबोथ' ओरैनो बिराद मोजांखा एफाले आरो लासैनो कमप्लिट जाजोबबा बांसिन साबसिन जाबावगोन आरो स' आं बेखौनो फोरमायबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै आं बेखौनो गुसुं भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना ला मानोना होमबा आंनि गोदान फैबाय थानाय भिडिअआ नोंथांनिसिम सिगां सौहैनो हायो आरो आं बेखौ आसा खालामबाय स' आं बेखौनो दिनै दिन्थिनानै आंनि बे S.Vlogger फेमिलिनिफ्राय भिडिअ लानाय जाबाय बाय बाय